गरेस्वर दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमाखौ बरकुस्ला थांगाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो थि खालामदोंमोन। दा बे लेखा जोङो हाबाफारिफोरखौ मोजाङै मोजां जोङो बारगोलांनो हादों। दा जोंनि दायो गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोमदाव औवारि सार बिथाङा बाहागो लाफैदों। सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोङो। आरो लोगोसे जोंनि थि बुंथिगिरि आलासि मानगोनां फैलाजे बरगयारि बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दङ। आरो दायो हराव जोंनि जि हरनि जि मोनाबिलि आयदा बेयाव जोङो बिग्राय ब्रह्म बिथाङा सार बिथाङा नुजाफैगोन आरो जुरि बर' आरो बिपुल बसुमतारी बिथांमोना दायो नुजाथिफैगोन। रायजो राजा बिथांमोनखौ आं ओंखायनो लैहोर लैहोर फैनानै दायो हरनि जि हाबाफारि बेफोरावबो बाहागो लाफैनो आं खावलायजाबाय। गरेस्वर दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमाखौ बरकुस्ला थांगाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो थि खालामदोंमोन। दा बे लेखा जोङो हाबाफारिफोरखौ मोजाङै मोजां जोङो बारगोलांनो हादों। दा जोंनि दायो गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोमदाव औवारि सार बिथाङा बाहागो लाफैदों। सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोङो। आरो लोगोसे जोंनि थि बुंथिगिरि आलासि मानगोनां फैलाजे बरगयारि बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दङ। आरो दायो हराव जोंनि जि हरनि जि मोनाबिलि आयदा बेयाव जोङो बिग्राय ब्रह्म बिथाङा सार बिथाङा नुजाफैगोन आरो जुरि बर' आरो बिपुल बसुमतारी बिथांमोना दायो नुजाथिफैगोन। रायजो राजा बिथांमोनखौ आं ओंखायनो लैहोर लैहोर फैनानै दायो हरनि जि हाबाफारि बेफोरावबो बाहागो लाफैनो आं खावलायजाबाय।